बेयाव गाहायावबो गोजौआवबो आं सनानि खोमानि गानो बेखौ आङो बेयो जाबाय आंनि नटी बेबी जोंनि खृष्टान धोरोमावहाय बेयाव रिं गाननाया हाबा जाबाय होननानै मोनथिजायोना आरो बेनो जोंनिया आंनि खुसिया जाबाय आंनि बोराया आंनि नामाव आंनो स्कुटि बायनानै होदों। हेलो एभ्रिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल। आङो नोंथांमोननो मैया खोन्थादोंमोन ना आंहा माने जोबोद खुसि जादों आरो आङो नोंथांमोननो गासै खोथाफोरखौ आङो गाबोन शेयार खालामगोन। खेनसेयावनो गासैखौबो खोन्थाजोब्बाथ' जायाना आं बिदि नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन ना बेनि जाहोनानो जाबाय आङो माने आंनि हाजबेन्डनि नामाव माने आंनि बोराइनि नामावहा आं जाय हौवाजों हाबा जादों माने आङो बोराइजों आरोना जाय हौवाजों हाबा जादों बे हौवानि फेमिलिया गन्थङाव सुफ्लुङाबा माने गासैबो बुङो आरोना। ओमफ्राय दायो आंना बिबोनांनि बियाबो फैबाय थादों हाबा माने बेनिनो ओमफ्राय आंखौ गासिबो होनदोंमोन आरोना हाबा जानायफोरा गन्थङाव सुफ्लुंनाङो हाबा जानायफोरा गन्थङाव सुफ्लुंनाङो हौवानि नामाव सुफ्लुंनाङो होननानै। ओमफ्राय ना आंनि बिहाव बिखुनजोआबो आंखौ जुर खालामबाय आरो मानो होनबा जोंथ' खृष्टियान धोरोम ना आङो ओमफ्राय जोंफोरनि एसेबां माने फाराग गैया आरोना एसेबां इम्परटेन्ट गैया बे गन्थं गानब्ला गानाबाथा। ओमफ्राय जायफोरानो सक दङ माने जायफोरानो इन्ट्रेस्ट दङ बिथांमोना गानो। ओमफ्राय आंनाबो काजिन सिस्टार दङ ना एल्डार सिस्टार बिथांमोनहा सोरबा सोरबा गानो आरो सोरबा सोरबा गाना माने नो इन्ट्रेस्ट बे एसेबां इम्परटेन्टबो नङा। नाथाय आङो जाय हौवाजों हाबा जादों दायो बिथांमोननिया हाबा जानाय मानसिफोरा गन्थङाव गानाब्ला माने बेखौ हाबा जादों होननानै मोनथियानो। जोंनिया जेरै हाबा जानाया नैबेयाव रिं गानोना नैबेयावहा रिं गानोना जाय जोंनि खृष्टान धोरोमावहाय बेयाव रिं गाननाया हाबा जाबाय होननानै मोनथिजायोना आरो बेनो जोंनिया एकदम इम्परटेन्ट मिनिंफुल ना जोंनि फिंगार रिंआ हाबा जानायफोरनि निसाना। नाथाय बिथांमोननिया हाजार सना रुफा थाबाबो अरजाया नाथाय नैबे गन्थंनिया इम्परटेन्ट बिथांमोननिया मोनथिबायना लोगोफोर। ओमफ्राय नै बावखायनो आंबो सुफ्लुंनानै लाबाय नै दाखालि आङो पार्लाराव थांदोंमोन ओमफ्राय पार्लाराव सुफ्लुंबाय नै ओमफ्राय ना बारा मोजां गायाखै एसे गाहांबाय आरोना। ओमफ्राय बांद्राय साला दाखालि सादोंमोन दायो बांद्राय साला गालांसिगोन आरोना दायो। ओमफ्राय आंखौबो आंनि बिहाव बिखुनजोआ ओरैबायदि खुसि जागोन आरोना बिथांमोनानो आंखौ होनदोंमोन सुफ्लुं हाबा जानाया बियो निसान जायो जोंनि जातिनि होननानै। ओमफ्राय दा आंबो सुफ्लुंबाय माने आं बिहाव बिखुनजोजों आरो आंजों माने ओरैबायदि क्लस माने लोगो बादि थायोना। ओमफ्राय ना गावनि गोसो गोरबोनि खोथाफोरखौ आंजों शेयार खालामो आंबो आरो आंनि गोसो गोरबोनि खोथाफोरखौ बिथांमोनजों शेयार खालामो बेबायदि आरोना। ओमफ्राय ना नुलांबाय थागोन लोगोफोरा नोंथांमोना आंनि बिबोनांनि बियानि थाखैहा धुमधाम जाहांदोंसै आरोना जोंनि न'खराव जोङो बार न'आव थांनानै बिनिनो खामानि दामानि जायो। ओमफ्राय ना आरो जाबावगोन ओमफ्रायहा थांबावनांगोन जोंहा खामानिया जोबाखै गयथाव जागोन गयथावनि उनाव आरो हाबाया जागोन। गयथावा बे साननैसोआवनो जागोन तारिखआ फिक्स जायाखै बे साननैसोआवनो जागोन गयथावा। ओमफ्राय नुलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना जोंनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ आरो आंनि बोराइनि जाथिया माबादि हाबा जायो माबादि प्रग्राम खालामो बिथांमोननि हाबाफोरखौहाय माबादि सेलेब्रेट खालामो नोंथांमोनहा नुलांबाय थागोन। आं गुसुं आङो भिडिअ लाबोबाय थागोन। ओमफ्रायो 1 नाम्बार आंनि खुसियानो जाबाय बे गन्थं सुफ्लुंबायना आङो नैबे आरो 2nd नाम्बार आंनि खुसिया जाबाय आंनि बोराया आंनि नामाव आंनो स्कुटि बायनानै होदों बेनो। ओमफ्राय ना बेनोमोन लोगोफोर आंनि खुसिया थानो हायै खुसिया मोनसेया नैबे गन्थं सुफ्लुंनायनि आरो मोनसेया स्कुटि बायनायनि।
अलरेडि जोंना गारि दंखायो ओमफ्रायो अब्लाबो बियो आंनो थाखाय स्कुटि बायनानै होदों ओमफ्राय आं होनदोंमोन दा आं गारि गेदेरसो सालायगोन होननानै ओमफ्राय ना गारि गेदेर सालायनायनि दायो आंना टाइम जाथ'वाखैनो मानो होनबा बाबुआ उन्दै ना ओमफ्राय ना सालायनायावनो आथिं आखाइ बायनानै थाब्ला सोर नायनो होननानै बुङो आरोना ओमफ्रायो गावहाबो समाय जाया माने जोंहा बिराद बिजि बेबो बिजि आरो आंबो बिजि ओमफ्राय ना बावनो बियो एसे टेनसन जायो बेवहायनो आंनो स्कुटि बायनानै आं जेबो बियाखैमोन बेनो गावनि गोसोजों बायना होदों ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर आंनि लाइफआ ओरैबायदि सोलायबाय होननानै बुंजायो लोगोफोर आं ओरैबायदि माने पुर फेमिलिनिफ्रायसो फैदोंमोन आङो लोगोफोर ओरैबायदि माने दुखिया न'खरनिफ्रायसो आङो फैदोंमोन आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामो ओमफ्राय आं मोनसे मेगन मोख्रेबनायावनो आंनि माने जिउआ सोलायनाय बायदि मोनो आङो जेब्लानाखि आङो नार्स फरायदोंमोन बे समहालागै आरोना आंना बाबुआ What happened baby? दिवालीनि बम गावदोंना लोगोफोर ओमफ्राय ना बियो गिदों आरोना द्रम द्राम बम गावनायफोरखौ जेब्लानो आङो नार्स फरायदोंमोन ना लोगोफोर आंहा सना दङमोन दा नैबेयाव गाहायावबो गोजौआवबो आङो सनानि खोमानि गानो बेखौ आङो फाननानैसो आङो फरायनांसिगोन एबादि जाबायमोन ओमफ्राय ना आङो कास्टमारबो नागिरबायमोन लोगोफोर आंनि बे सनानि खोमानिखौ फाननो थाखाय माने जेब्लानो आंहा फैसा जाफिनगोन बै समहालागै माने बै गुबुन सासे मानसिनो होथ'नो आरोना ओमफ्रायहा जेब्लानो आंहा फैसा जागोन अब्लानो आङो आरो आंनि सनाखौ आङो लाफिनगोन बेबादि आंहा साननाय दङमोन आरोना आंनि फरायनाय समाव आङो जेब्लानाखि नार्स फरायदोंमोन बे समावहा ओरैबादि माने नोंथांमोनाबो जायफोराथ' आं गोदोर माने धोनि मानसिफोरनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोआखै जास्ट आं जायफोरानो गोरिब आरो मिडिल क्लास बिथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय ना जायफोरनि आखायाव फैसा गैया बिसोर मिथियोना फाग्लि बादि जाखायो ओरैबादि फाग्लि बादि जाबायमोन आङो फरायदों नार्स ओमफ्राय आंहा फैसायानो गैया इदि जानानै आरोना ओमफ्राय ना इसोरनि अननायजों जेरैबाबो जाफुंनानै ओमफ्राय ना दायो जिउआ मोजाङैनो दङ संसारा ओमफ्राय संसार जानायाव मोजाङैनो दायो जालांबाय थादों बिदिनो अनलांबाय थाथोंसै नै दे बे समाव बेयो जाबाय आंनि नटी बेबी